गरायसर मुकुन्दपुराव जल जीवन मिशन बिथांखियाव राङारि बेले-बेजे जानायनि अजद। तामुलपुर जिल्लानि गरायसर मुकुन्दपुराव मिरु सोरखारनि बेसेन गोसा बिथांखि जल जीवन मिशनाव टिकादारा राङारि बेले-बेजे खालामनाय आरो जाख्ल'नायनि अजद सिखांदों। मख'नो गोनांदि रायजोफोरनो गोग्गो लोंग्रा दै जगायनायनि थाखाय लाबोनाय जल जीवन मिशन बिथांखिनि दै टेंकिनि खुन्थिया बायनायाव टिकादारनि बिथोन बादियै मिस्ट्रिफोरा दै सायावनो थालाय होनायनि अजद आरो मुकुन्दपुराव सिगाङावनो थाखानाय दै जगाय बिफाननि बिथांखिनि जायगायावनो 13 लाखनिबो बांसिन रांजों टिकादार दिनेश बर'आ गोदानै लुफुंनाय जल जीवन मिशननि खामानिया जायगायावनो गाहाय थाखोनि जायोब्ला बिथांनि खामानिया बेसेबां मुलाम्फा गोनां जागोन होनना सोंथि सिखांदों। बेल' नङा, टिकादारा गावनि मुलाम्फानि थाखाय हा थानाय अन्थाइ बालाजों आरो माब्लाबाबो खोनाफेरै ताज मुंनि खम बेसेननि सिमेन्ट बाहायदों होननानैबो अजद होदों आरो बेनि सायाव नायबिजिरनांगौ होननानै जायगानि सुबुंफोरा सोरखारनिसिम दाबि खालामदों। गरायसर मुकुन्दपुराव जल जीवन मिशन बिथांखियाव राङारि बेले-बेजे जानायनि अजद। तामुलपुर जिल्लानि गरायसर मुकुन्दपुराव मिरु सोरखारनि बेसेन गोसा बिथांखि जल जीवन मिशनाव टिकादारा राङारि बेले-बेजे खालामनाय आरो जाख्ल'नायनि अजद सिखांदों। मख'नो गोनांदि रायजोफोरनो गोग्गो लोंग्रा दै जगायनायनि थाखाय लाबोनाय जल जीवन मिशन बिथांखिनि दै टेंकिनि खुन्थिया बायनायाव टिकादारनि बिथोन बादियै मिस्ट्रिफोरा दै सायावनो थालाय होनायनि अजद आरो मुकुन्दपुराव सिगाङावनो थाखानाय दै जगाय बिफाननि बिथांखिनि जायगायावनो 13 लाखनिबो बांसिन रांजों टिकादार दिनेश बर'आ गोदानै लुफुंनाय जल जीवन मिशननि खामानिया जायगायावनो गाहाय थाखोनि जायोब्ला बिथांनि खामानिया बेसेबां मुलाम्फा गोनां जागोन होनना सोंथि सिखांदों। बेल' नङा, टिकादारा गावनि मुलाम्फानि थाखाय हा थानाय अन्थाइ बालाजों आरो माब्लाबाबो खोनाफेरै ताज मुंनि खम बेसेननि सिमेन्ट बाहायदों होननानैबो अजद होदों आरो बेनि सायाव नायबिजिरनांगौ होननानै जायगानि सुबुंफोरा सोरखारनिसिम दाबि खालामदों। जितो কাম কৰি আছে এই কামটোৰ সিমেন্টটো কম দামী তাজ এই নামটো আমি শুনাই নাই আৰু যিকিটা পোষ্ট বনাই আছে ওপৰৰ পৰা মাল ঢালি আছে পানী আছে পানীৰ পৰা সমান দেখা পায় তলৰ দিশে ওলাই যায় আছে মাটিবিলাক খয় খয় তাৰ ভিতৰ ঘুমাই আছে এইবিলাক ঠিকাদাৰে সেই পকেট গৰম কৰাৰ কাৰণে কৰিছে ভাল কামৰ কাৰণে কৰা নাই এইবিলাক কাম ভাল নহয় বালিটো মাটি আছে বালিটোত খুব মাটি আছে এইটো মছলা মাৰলি সব ফাটি যাব এইটো কাম ভাল নহয় এটা সব পকেট গৰম কৰাৰ কাৰণে এইবিলাক কাম কৰিছে লুণ্ঠন চৰকাৰে এতিয়া চাব লাগে চাই ফেলে নিজে হেৰি দি কামটো কৰিব লাগে চাৱা মানুহ পঠাই দিব লাগে ঠিকাদাৰে এইটো পকেট লুটাৰ কাৰণে কৰিছে পকেটত চুপৰি কৰাৰ কাৰণে ৰাইজৰ কাম ভাল নহয় ৰাইজৰ কামটো ভাল নহয় পকেট ভৰ্তি কৰি লৈ যাব ঠিকাদাৰে এইবিলাক সব কম দামী চিমেণ্ট কম দামী বালি মাটি মিছ কাম ঠিক হোৱা নাই।